Marahaduk ADC village Odobil block nandaro sengkacha chikonse relief camp laika joto saimano amachini party top theke tini aike top theke sinoma hitraje lagada bagui tongo tini kutma lockdown mon bagui mas kakalai thingka bangma takon ki borogo basaro gram oncologo alaike obab obijogni tongkha oni bagui जों वानसगै जों तिनि पार्टी टप थेके फिसा जों कुबाखा आरो लगे तिनि एमएलए प्रशान्त दङ तिनि सेंट्रल मेम्बार दङ तिनि मिन्टु देबारमा दङ जत तरनि रामचन्द्र तिनि परिमेर दङ बरिबा जत तरन हायनाय सानाय आनि कय मबो नंनाय अदराव जत तर फैरिथिं कानसेप्ट लायगै जों माहि गायनाय आरो कोनो पार्टी ता हिन्दी कोनो जाति ता हिन्दी कोनो धर्म ता हिन्दी जत तर आगाव फैरिदि अकल साइनो हायनाय जत तरन और आम तो बदल ना आगे हमबाई हम कहते फॉरेस्ट मिनिस्टर सारनो दिनै लाई थांनाय मार्च नि 24 तारिख निसिम सारा पृथ्वीनि लगे लगे चिनि भारतबर्षआवबो कोरोना भाइरास जे एकटा मारात्मक बेमार कताल आबनो तैयाकoi लकडाउन खालायरमानि अब एप्रिल मासनि 14 तारिख जरा सिगाङाव रजाक दंमानि ताबो कैसा आबनो फलगै ताबो मे मासनि 3 तारिख जरा साइमेनिया 3 तारिखो दसं पाइनो पाइया जार फले चिनि गोटा भारतबर्षनि लगे चिनि त्रिपुरा हास्टेवबो गोबांमा जरावो मोहाय कठोर बेमार जों नुगियाखौ आबनि बागै चिनि ग्रामं थुन शहरं थुन सामंमानिया गोबांमा दङ आबनि बागै विशेष खालाय जारा एक अन्तोदय अनुपना बीपीएल एवं तलावो जे बियालनि बिसिङो तङै तंनाय नुफुंरकनो ओ लकडाउन नि पिरियड बाहायके कोनो रकमे माइ बरकनो माइ सिबिफानो चावै बरक गाहाम तङैमान आबनो वानसुगैयाखै जों चिनि त्रिपुरा हास्ते हापां आबनो वानसुगैयाखै गोबांमा फेसिलिटि रिखा बीपीएल अन्तोदय रकनो मागना माइरं रक बागखा एवं आबनो कारिबो जे एलपीजी गैस आबरकनो 3 मासनि बागै मागना रजाखा आबनो कारिबो गोबांमा गभर्नमेन्टनि फेसिलिटि रि तंमानि यागलोबो जों पार्टी आईपीएफटी उद्योगे चिनि 24 रामचन्द्रगढ़ विधानसभा केन्द्रआव लाइथांनाय एप्रिलनि 1 तारिखनि सिमि विभिन्न जागाव चिनि 17टा एडीसी ब्लिसनि जागाव जों 50 फेमिली 24 फेमिली 60 फेमिली अमहायख्लै 5 केजी माइरं 4 केजी माइरं 3 केजी माइरं 1 केजी आलु अमहायख्लै जों गोबांमा जागाव बागै तंमाहाय दिनै बचिनि पद्रिल ब्लक नि बिसिङो मारेहादक एडीसी ब्लिसनि लाबन्या कामिवो जोंथिनि महायखे कायसा चिनि बिसिङो स्पन्सर खायनाय जों मानखा तै पन्चायतनि सभा लायमानि बिसिंथि खालाय दिनै जों जागाव जारा दिनै अराव फायनाय रकम जों माइरं तै चिनि साबान दक जे नांमानि सयाबिन दक जों बरकनो बाकनाय हम हाइफ्राय जों बागमानि लगे लगे किसा हजाक तंनानि बागै सचेतन तंना बागै आं कयना मुसुंगो जेन जों अब बखुकनि बिसिंथै याकनि बिसिंथै मकलनि बिसिंथैनो अब ओ जे बेमार अंगै मानो सलाय मानो आबनि बागै जों बखुक साबधान मा तंनाय हाइसुफ्रु कुसुफ्रु केबो बाय गाना गाना आंबियावै याक खलबै मा कुसुफनाय आर जों बर' रक साललाय मानि बिसि आफानो 1.5 मिटार नि मतो जों डिस्टेंस दूरत्व चालमानि बजाय मा नारकनाय ते आबनि लगे लगे जों बायरेव जेकुनु जागा थां फाइबो याक जों परिष्कार परिच्छन्न मा सनाय चिनि जे सुमै तंमानि रि रत्न परिष्कार के सातुंगो मारनाय मा सनाय एवं अमहायख्रै तंखानिखाय जारा ताबुकसुक जरा ओ कोरोना भाइरास नि कोनो एकटा मेडिसिन तैरि उंगियाखौ हाइफनो साबधानता हिसाबै गोबांमा साइन्टिस्टफोरनि बिसिंथै सायमान काजे सालो बिसि आफानो वाइथाम कुथुं रक नंगै मांखाय गाहाम तारपरे किचा सरिनो खराक खालायमा तंनाय हने आबनि बागै जों महाय जराव सानानि मुसुंगो निश्चय जागाव जों 1.5 मिटार 2 मिटार रक डिस्टेंस नारगैयाखै जेबाबे डिसिप्लिन मेंटेनेंस खालायजाखा थिक अमहाय जों खालायमांखाय जानाय आर चिनि ग्रामो रमदि चिनि मास्क करि हिनफानो रिपुटु रकनो फानो जों बा चिनि जे एकटा रिचिकन रकनो फानो जों बुकुगो खबैतन मांखांखाय गाहामनाय आर
nangya tei bazar sodai rogo haino rob thangyawi nangmani suk time ni bagino nangmani suk jora ni bagino hoito tini সব সময় বাজার থাকে বরফ বাঙ্গো আবনি বাগে একটা পারানি বরফ বা নিজেনি নখ গানানি বরফ থানাই তংখাই বনবাইসা কাছারি রকে একবার হাতিং তুখাই 2-3 দিন থাঙো তারপরে তাইসাপুর নংনি স থাঙ্গাই বিনিবো নং তুই ফাইতে হাই খাই जों जेटा गेदारिं जे गोबांमा बरफ जमा उंगमानि जागाव जों फातला खाइ मांखांखाइ काहामुंनाय आंखे आबनि बागिनो तिनि जाराव फाइनाय रखनो बां कइनानि मुसंगो के आबनि लगे लगे जों मनो सानानि मुसंगो जे चिनि पार्टी आईपीएफटी त्रिपुरा सरकार रही तंगमानि यागोलबो चिनि पार्टी आईपीएफटी नि तरफ থেকে এবং চিনি যারা এনজিও খাই তংমানি তরফ থেকে এবং চিনি যারা সেলফ হেল্প গ্রুপ খাই তংমানি তরফ থেকে অমহাই বিভিন্ন চার্চনি মন্দিরনি তরফ থেকে বসুন ডিস্ট্রিবিউট খাই তঙ্গ সেই অমহাই খাই আগরতলা হালেলুয়া ব্যাপটিস্ট চার্চ বড় বফাই চিনি রামচন্দ্র গাত করি বড় রত্ন চুবা ফাইকা সেই অমহাইকে जों সরকারি ভাবেবো এবং বেসরকারি ভাবেবো চুবালাই তঙ্গ ओंखाय যত বরফনো जों বসুক চুবাই মান্ন সাইমি হাইফানো চিনি যে বসকাঙ্गो जों जे आइडेन्टिफाइड खालायनाय जे रै नुकमानि आबनो जों सेफ रेवै तंगो ते अमहाय खाय छोदो जागाया विभिन्न जागावनो जों मोटामुटी 1-2 बार तो बागै पाइका हाइफानो जत जागाव खाबार उंयारो फानतंग मानो कारण 1 मासनि गोबां बन्दं तंखा आबनि बागै जों बननि बिसिङनो 3 दिननि आलायदा खाय जों चिनि ब्लकनि तरफ থেকে ब्लक डेभलपमेन्टनि फान्नो जों 3 दिननिफ्राय सामं रोखा सामं रोमानि यागलो ताबुक डिस्टेन्स बजाय नारगे यागोवे जों ताबुक फैसा रेगा रिनानि बागै काम सुरु खाय तंगो विभिन्न पन्चायत ताबुक काम चलै तंगो तै आशा खायो अमहाय खायनो जों जे मानसा कठिन परिस्थिति रो मोकाबिला खायना बागै आं कसारना मुसंगो तेबो एनजिओ सोसाइटी बा एनजिओ याफानो गामि आमचायो जुदि स्वाबलम्बन माने सेल्फ सापोर्टिं उंजाक सुकजाक खाय अमति ताकुक रत्न अमति बुकुक रत्न बां कयना मुसंगो निनि घानानि फेरै रत्न नंगो चुबादि अमहाय खाय जों चिनि पारा आमचायो गोबो मा सालायनाय ते आबनि बागै आं थाइसा हायनो हाय चिनि सातनो हामबाय मारिबो सारा त्रिपुरा विभिन्न जागाव समय पाइलाया टाइम काबार टाइमाया बिसिङो फानो तिनि चिनारो फाइसं एबाक्सा सफाइ मामनि बागै हामबाय ते हामबाय मारियो आनि डिभिजननि प्रेसिडेन्ट ते आनि पार्टी आईपीएफ सेन्ट्रेल कमिटिनि आमोतम मेम्बार ते चिनि मारे हादर एडिसिबिलिस कमिटिनि चिनि चेयारमेन ते दिनि पलिंग रत्न ते चिनि सेन्ट्रेल कमिटि पार्टी आईपीएफ तिनि मेम्बार एडभोकेट चिनि मिन्टु बाबु ते चिनि रतनपुर থেকে स्वरूप खाय चिनि 6टा अञ्चलनि जत अञ्चलनि चिनि रिजनेल कमिटिनि যারা प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रक थायनाय जतनो तैसा हामजागमाया फरे जों दिनैनि जे किसि सामायरं तै साबान रक बागमानि अनुष्ठान ताबुक बिसिनो सेंगेरिने जतनो